2 नं उदालगुरियावहाय बै कासा हाउसनि सोमोन्दै लुफुङैनि सोमोन्दै भिडिअ फाथायदोंमोन। बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों गासै बाथ्राखौ फोरमायजोबनो मानो लुफुङाखै बेखौ। आरो दा जों बे 22टा 23टा न'खौ लुनो थाखाय आखायाव लादों। आरो जों बे न'खौ आखायाव लुनो थाखाय जों आखायाव लानायजों लोगोसे जों लुगासिनो आरो फुल वाल जानानै आरो बाखि न'आनो फ्लरबो जाजोबखाबाय। आरो बे फैसाखौ जोङोहाय दासिमबो बख'नानै होजोबाखै। जायानाखि मिडियायाव रायलायदों नरेन नार्जारि बिथांनि आखायावबो दा 14,500 मोननांगौ दंबा न'नि फैसानो। आरो बिथांमोना दिनै होब्लानो गाबोन होब्लानो जों बे न'खौ लुफुंजोबगोन। बिथांमोना जुदि गोख्रैनो न'खौ लुजानो लुबैदोंब्ला फैसाखौ बे न'नि फैसाखौ जोंनि आखायाव होनो थाखाय आं खावलायदों। आरो बिथांमोनाव जों गले गले फैसाखौ बिबाय थादों। आरो फैसा बिनायाव होनदों बिसोरो न'खौ लुखांबासो फैसाखौ होगोन, न'खौ लुग्रो। जों बबे फैसाजों न'खौ लुगोन? बे फैसाखौ मोनाबाथ' जों न'खौ लुनो हाया। आरो फैसा मोननांगौआनो आंनि गोसोआव रोखा रोखा दंजोबो। बे नरेन नार्जारिनियावनो 14,500, ओरै माबानायाव रबिराम बेंगानायाव 9,000 दङ। आरो कन्टेस्वरनियावहाय 9,000, मण्डलनियाव 12,700, बिमलनियाव 12,000 आरो हानानियाव 13,000 बिदिनो सोरनिबा दंलाबायो। किन्तु बिथांमोना बुंदों जे नोंथांमोनखौ फैसाखौ बख'जोब्बाय किन्तु न'खौ आबुङै लुवाखै मायाखै। बेसेबां सैथो? बिथांमोना फैसाखौ बख'जोब्बाय, बख'नाय किन्तु जोंनि आखायाव गथायाखै। बिदि जानानै दङ। बिथांमोना नोंथांमोनखौनो बख'नानै जादों होनदों। बेसेबां सैथो बेयो? जोंथ' बख'खा फैसाखौ गावसोरनि एकाउन्ट गावसोरसो बख'नांगौ। ओमफ्राय बिसोरो जोङो होफैनांगौ। आरो बे फैसाखौ होफैयाखैसो आद्रा खालामनानै दङ। बे फैसाखौ न' हाबासो होफैनो होननानै बुङो। फैसाखौ बाद बाखिया होदों। बाद बाखिया होदों, बाद बाखिया होआखै आं बुंखाबायना जिनिसनि आखायाव फैसा दङ। किस्ति मोनफ्रोमनिखौबो गासिखौबो बख'ना लांजोबखाबाय होनना बुंदों बिथांमोना। फार्स्ट किस्तिनिथ' जोङो ओरैनो जोंनि बे BCDCआव चेयारमेन सारनो होदों। चेयारमेन सारा डाइरेक्ट ओरै CD ब्लकआव हरदों। औ। आरो बेबायदिनो 2016-17 सनावबो न'नि एमाउन्टआ जेरैहाय दानि 1,30,000आनो आरो दाबो 2022-23आवबो 1,30,000आनो। आरो बै 2016-17 सनाव सिमेन्टनि दामा मामोन? 230 बिदिनो रडनि दामा 30 थाखा 24 थाखानि मोनदोंमोन केजियाव। आरो इथायाथ' थाइबा 6 थाखाल'मोन। जोंबो गंसे लुना दिन्थिखादों बेखौ। आरो दानि दामाव रडनि दामा 72, मालाबा समाव 80 बिदिबो बायनांदों जोङो। आरो बिखौ नुनानैनो न'आव थोगोन मागोन थोगोन थोआ नुनानै जोंनि CD ब्लकनिफ्राय बा न' हरग्रा बिथांमोना जब कार्डनि थाखाय फैसा सोनानै होदोंमोन। जब कार्ड गांसेयाव 21,750 थाखा। बिथांमोना बेखौबो दिनैसिमावहाय होआखै जोंनोहाय। जायानाखि बे जब कार्डनि फैसाखौ होआखै बिसोरो गोख्रैनो होजोबनांगौ। बिजोंनो जों थिंबायगोन। ओरैनो बेसेबांसो आवगायनानै दङमोन खामानिया नोंना? मा बाखि थाबावदोंमोन? दा न'नि खामानिया जे थिंल' होनांगौ बाखि दङ। फ्लर होजोबखाबाय बाद बाखियानो। आरो बाद बाखिखौहाय सोरनिबा ओंखाम संनो मानसि गैया मा गैया होननानै दोनथ'हरदों जोंखौहाय। बेखौ होनाय जाथ'वाखै। जोंथ' न'खौ लुनो हागोन, जेबो नङा। आरो बिसोरो मोनसे खोथा बुंबावदों जे जिथुनाखि थिं दोननो थाखाय बाथाम दोना दोनदों बे बाथामा एसे बुरिबाय माबाय। बेखौबो जों रायलायनायनि गेजेरजों बिसोरजों रायलायखाबाय जोङो। बै समावहाय बाथाम दोआब्लानो फैसा हाबामोन। भिडिअ सारनो थांदों जोङो। भिडिअ सारा डाइरेक्ट बुंहरदों खेमसि दोग्रोदो ओमफ्रायसो खेबदो होमब्लासो फैसा हाबगोन। दोनानै दोनबाय। दोनै फैसा हाबाखैसै एसे गोबाव थादों। बेहा बेन जालाबायदों बाथामा। ओमफ्राय बिनि थाखायनो जों बिसोरखौ बुंखाबाय न' बिगोमाफोरखौ बाथामखौ जों रेडि खालामना दोनखाबाय दाबो जों गोदान होजोबगोन होननानैहाय।
दिनै गाबोन होब्लानो जों समफोरनि उनावनो जों बे न'खौ लुफिननो हायो आरो बिथांमोनखौ रायजो राजाखौ मा खावलायदों नोङो फैसाखौ जाहाथे माने बिथांमोनखौ आं खावलायदों जायफ्रानाखि फैसा दाबो न'नि फैसाखौ बाहायनानै दङ बिथांमोना ओरैनो जोंनि आखायाव होब्लानो जों लुनो हागोन खुरैनो नोंथांखौहाय बे रायजो राजाफ्रा मैयाहाय खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे लाजि फोनांनाय बायदि जाबाय मा बुंनो सानो नोंथांखौ बिथांमोननि बिदि मिडियायाव होनायनि थाखाय आं गोसोआ गोजोनबो मोनदों आं गाज्रि मोनाखै मानो बुङोब्ला बिथांमोननि भुलखौ आंबो दिनै बुंफिननो मोनदोंना बिनि थाखाय आं खुसि मोनदों